हे गाइस, फिन बरायफिनबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय। आयदाया जाबाय भारतनि हादोरसाफोर आरो बिसोरनि राजथावनि आरो इउनियन टेरिटरिसफोरनि केपिटेल्सफोरखौ नोंथांमोना मोनथिखायोब्लाबो आं गोसोखांफिन होनो थाखाय भिडिअखौ बानायनाय जाबाय। बे आयदानि सायावबो आथिखालाव सोंथि फैबाय थानायखौ नुसोगारदों, बेनिखायनो आं बे आयदानि सायाव भिडिअखौ बानायबाय। बेबायदिनो आं गुबुन गुबुन आयदाफोरनि सायावबो भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथाङा जुदि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालाम। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। फैदो दाना गोलाव खालामालासिनो जागायनोसै। नाम्बार 1आव दङ आन्ध्र प्रदेश। आन्ध्र प्रदेशनि केपिटेला जाबाय अमरावती। आन्ध्र प्रदेशनि केपिटेला बबे? अमरावती। अमरावतीया बबे हादोरसानि केपिटेल? आन्ध्र प्रदेशनि। ना नाम्बार 2 अरुणाचल प्रदेश। अरुणाचल प्रदेशनि केपिटेला जाबाय ईटानगर एबा ईटानगरा जाबाय अरुणाचल प्रदेशनि केपिटेल। नाम्बार 3 आसाम। आसामखौथ' जों बयबो मिथिखायो नङा होमबा? आसामनि केपिटेला जाबाय, राजथावनिया जाबाय दिसपुर एबा दिसपुरा जाबाय आसामनि राजथावनि। आरो आसामाव दासिम गासै बेसेबां डिस्ट्रिक्ट दङ होनना बुङोब्ला 35 एबा 35। बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। नाम्बार 4 बिहार। बिहारनि केपिटेला जाबाय पाटना, राजथावनिया एबा पाटनाया बिहारनि राजथावनि। नाम्बार 5 छत्तीसगढ़। छत्तीसगढ़नि राजथावनि एबा केपिटेला जाबाय रायपुर एबा रायपुरा जाबाय छत्तीसगढ़नि राजथावनि। नाम्बार 6 गवा। गवानि राजथावनिया जाबाय पानाजी एबा पानाजीया गवानि राजथावनि। नाम्बार 7 गुजरात। गुजरातनि राजथावनिया जाबाय गांधीनगर एबा गांधीनगरा गुजरातनि राजथावनि। नाम्बार 8 हारियाना। हारियानानि राजथावनिया जाबाय चंडीगढ़ एबा चंडीगढ़ा जाबाय हारियानानि राजथावनि। हिमाचल प्रदेश। हिमाचल प्रदेशनि राजथावनिया जाबाय सिमला एबा सिमलाया जाबाय हिमाचल प्रदेशनि राजथावनि। नाम्बार 10 झारखंड। झारखंडनि राजथावनिया जाबाय रांची एबा रांचीया जाबाय झारखंडनि केपिटेल। नाम्बार 11 कर्नाटक। जोंथ' कर्नाटकखौ बयबो मिथिखायो नङा होमबा? कर्नाटकनि राजथावनिया जाबाय बेंगालुरु एबा बेंगालुरुआ कर्नाटकनि केपिटेल। जोङो बेबायदिबो कुइसन फैनाय नुबाय थादों जे स्टेटनि केपिटेला बबे एबा बे केपिटेला बबे स्टेटनि, बेफोरबायदि जोङो फैबाय थानाय एग्जामफोराव नुनो मोनबाय थादों। बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोबाय, नोंथांमोना मिथिखायोब्लाबो गोसोखांहोफिनबाय। नाम्बार 12 केरेला। केरेलानि राजथावनिया जाबाय तिरुवनन्तपुरम। तिरुवनन्तपुरमा जाबाय केरेलानि केपिटेल। नाम्बार 13 मध्य प्रदेश। मध्य प्रदेशनि केपिटेला जाबाय, राजथावनिया जाबाय भोपाल एबा भोपाला मध्य प्रदेशनि केपिटेल एबा राजथावनि। नाम्बार 14 महाराष्ट्र। महाराष्ट्रनि केपिटेला जाबाय मुम्बाइ। मुम्बाइआ जाबाय महाराष्ट्रनि केपिटेल। मणिपुर। मणिपुरनि राजथावनिया जाबाय इम्फल एबा इम्फला जाबाय मणिपुरनि राजथावनि। नाम्बार 16 मेघालया। मेघालयनि राजथावनिया जाबाय शिलं एबा शिलंआ जाबाय मेघालयनि राजथावनि। मिजोराम। मिजोरामनि राजथावनिया जाबाय आइजल एबा आइजलानो मिजोरामनि राजथावनि। नागालेण्ड। नागालेण्डनि राजथावनिया जाबाय कहिमा एबा कहिमाया नागालेण्डनि राजथावनि। नाम्बार 19 उरिष्या। उरिष्यानि केपिटेला जाबाय भुबनेश्वर एबा भुबनेश्वरा उरिष्यानि केपिटेल। नाम्बार 20 पान्जाब। पान्जाबनि राजथावनिया जाबाय चंडीगढ़ एबा चंडीगढ़ा पान्जाबनि राजथावनि। नाम्बार 21 राजस्थान। राजस्थाननि केपिटेला जाबाय जयपुर एबा जयपुरा जाबाय राजस्थाननि केपिटेल। सिक्किम। सिक्किमनि राजथावनि एबा केपिटेला जाबाय गेंटक एबा गेंटकआ जाबाय सिक्किमनि राजथावनि एबा केपिटेल। नाम्बार 22 तामिलनाडु। तामिलनाडुनि केपिटेला जाबाय चेन्नाइ एबा चेन्नाइआ जाबाय तामिलनाडुनि केपिटेल। नाम्बार 24 तेलेंगाना। तेलेंगानानि केपिटेला जाबाय हायद्राबाद एबा हायद्राबादआ जाबाय तेलेंगानानि
राजथावनि त्रिपुरानि राजथावनिया जाबाय आगरतला जाबाय त्रिपुरानि राजथावनि। नम्बर 26 उत्तर प्रदेशनि केपिटेल जाबाय लखनौआ जाबाय उत्तर प्रदेशनि केपिटेल। नम्बर 27 उत्तराखंडनि केपिटेला मोननै देहरादुना जाबाय विंटारनि आरो गेरसेना जाबाय सामार। बेयाव गोसोआव लाबानो जाबाय। 28 नम्बर 28 वेस्ट बेंगलनि केपिटेला जाबाय कलकाता एबा कलकाताया वेस्ट बेंगलनि केपिटेल। जोंहा गासै दा भारतआव बेसेबां स्टेट एबा रायजोफोर दङ 28। बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। फैदो दाना इउनियन टेरिटरिस आरो बिसोरनि केपिटेल। गासै जोंहा मोनबेसे इउनियन टेरिटरि दङ 9टा। बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय। आन्डामान एन्ड निकबार आइसलेण्ड बेनि केपिटेला जाबाय पर्ट ब्लेयार एबा पर्ट ब्लेयारानो मा आन्डामान आरो निकबार आइसलेण्डनि केपिटेल। नम्बर 2 चन्डीगढ़नि केपिटेला जाबाय चन्डीगढ़। बे गासैबो इउनियन टेरिटरि दै। नम्बर 3 दादरा एन्ड हावेली एन्ड दमन एन्ड दिउनि केपिटेला जाबाय दमन एबा दमना दादरा एन्ड हावेली एन्ड दमन एन्ड दिउनि केपिटेल। नम्बर 4 दिल्लीनि राजथावनिया जाबाय निउ दिल्ली एबा निउ दिल्लीयानो दिल्लीनि केपिटेल। जम्मु एन्ड काश्मीरनि केपिटेला जाबाय मोननै बेनाबो मोननै। श्रीनगराव मा सामाराव आरो जम्मुआ जाबाय विंटार गोजां बोथोराव। जोंहा बे जम्मु एन्ड काश्मीरा इउनियन टेरिटरि जानाया बारा गोबाव जायाखै नङा होमबा जों बयबो मिथिखायो। दाना नम्बर 6 लक्षद्वीपनि केपिटेला जाबाय कावारत्तीयानो लक्षद्वीपनि केपिटेल। नम्बर 7 पुडुचेरीनि केपिटेल जाबाय पन्डिचेरियानो मा पुडुचेरीनि केपिटेल। नम्बर 8 लादाखनि केपिटेला जाबाय ले एबा लेआनो मा लादाखनि केपिटेल। दिनैनि भिडिअ एसेबांसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो, शेयार खालाम आरो नेक्स्टआव मा आयदानि सायाव भिडिअ लाबोनांगौ कमेन्ट खालामनानै बुंबानो जाबाय। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालाम। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गासिबो आयदानि सायाव भिडिअ लानानै फैबाय थागोन। दिनैनि थाखाय एसेनोसै।